एक्ट्रिस फावगिरि मिथि नार्जारिया मानिबा जाहोनाव गावनि फिसायजों जुलि जानायनि उनाव गावस्रालायदोंमोन दा बिसोर गोरोबलायफिनबाय सिगांबो बेफोरबायदि मिटिं जानायनि भिडिअआ भाइरेल जादोंमोन दाबो नै नेक्स्ट भिडिअ फैबावदों गोरोबलायनायनि बे भिडिअखौ होनायनि थाखाय आंखौ गाज्रि दामोन मिथि नार्जारि आरो बिसोरनि नखरनिसिमबो निमा बिनाय थाबाय मिटिंनि जि सावरायनाय बेखौ आं ससे क्लिपखौ होगोन नोंथांमोना दालासे ओमफ्राय गोबाङानो सोंदों आरो कमेन्टआवहाय आं फट' मोनसे आपल'ड होदोंमोन नालाय मैया माथो गारलायबाय होनदोंमोन मारै दिनै सिन्दुर लाफिनखो सोरजों हाबा जाफिनखो इदि आरो बहुत गोबां खोथा गारलायनाया मा जाखो होननानै एक्चुअली नोंथांमोना सोरबा जोंनि खुगानिफ्राय खोनादोंमोन जानो जे जों गारलायबाय बिदि होननानै खोनायाखैना अब्ला माने बेलेगनि खोथा खोनानानै बा बेलेगनि भिडिअ नायनानै मानसिखौ जाज खालामनो नाङा आरो एक्चुअली जों साननैसो आलग आलग दंथ'योमोन माने गोबां माने गेजेराव प्रब्लेम जानानै थांबाय बिदिनो बिराद प्रब्लेम आरो माने बुंनो थाङा बेफोर गासिबो खोथाखौ शेयार खालामजाया स' दा ओमफ्राय गोबां प्रब्लेमाव दंमोन नाथाय खैथामान भिडिअ क्रिएटरफ्रा आरो जेनेबा क्रिएटरफोरखौनो बुंबाय आङो खायसेयानो बांसिनानो फुल डिटेल्सखौ मिन्थिया गारा गोबां भिडिअ बानायदों आंबो नुबाय थादों बाट बेफोरखौ रिप्लाइ होनो गोसो गैयामोन आरोखि माने गोबां मेन्टेलि डिप्रेसनाव दंमोन नोंथांमोनजों खायसेजों गोबां रायजानाय बा बिथिंजाय फेमिलि प्रब्लेम बिथिंजाय गोसोथोलायनायनि टेनसन नङा होमबा बेनिखायनो गोबां माने सानगौ हायै माबायाव दंमोन आरो लैथोआव गब'नानै दंमोन आरोखि ओमफ्राय भिडिअ लाबोनो हायाखै फेस खालामनो हायाखै मेन्टेलियाबो स्ट्रं जायाखैमोन स' बिनिखायनो गोबां टाइम लाबाय ओमफ्राय दा बेसेथो बेबायदि सिन्था खालामनानै थाबाय थानो नङा होमबा बाद देसै लाइफआव जि जायो मोजांनि थाखायनो जायो आरो जि जायो गासिबो जानो गोनां एक्चुअली लिरनाबो फैखायो जानो हागौ आरो बा गाव खालामनानै लायो नामा बेखौ मिथिला आङो दे बेखौ आं बुंनो हाला बाट दा जि जाबाय बेखौनो सानसै अराय सम मोजाङै थानांगौ आरो अराय सम बोर सारस्रि हरदो बेखौ रायजालायगोन दा र' जि जाबाय जानानै थां गोबाङानो बुंदोंमोन जाहोन मिथियालासिनो जानला मानला बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन मिथि नार्जारिखौबो गाज्रि बायदिसिना बुंदोंमोन जि संसाराव हाबफिनबाय बेखौ नै बिसोरबो बुंदों जे दिनैफ्राय बेफोरबायदि बुंनांला होननानै खायफा ओरैबायदि जाहोन मिथियालासिनो गाज्रियै सोंखारिदोंमोन नङा होमबा दा बिसोरनिसिम बुंहरदों जि जाबायसै सिगां थांखांबाय नेक्स्टआव संसारखौ गोजोनै जालांसिगोन एबा खुंलांसिगोन होननानै फोरमायदों